बे आइनि अस्त्र लानानै अबैध माने अस्त्र लानानै समाजाव गावग्लुंनाय मालाबा धमकी होनाय मालाबा किडनेपिं एक्सटर्शन सोरखौबा बेबायदि टारगेट खालामनानै माने गावनाय बेबायदिया जि समाव माने हाथियार लानानै सोमावसारनाय जाबाय थादोंमोन बे समाव बे आफादनिफ्राय माने नङै बा आफादनि बायजोआव माखासे गाज्रि मानसिफोराबो बे खामानिफोरखौ मावबाय थादोंमोन बेयो एनडिएफबिजों रिलेशन गैया एनडिएफबिनि हाथियार बाहायनाय बिएलटिनि हाथियार बाहायनाया जाबाय सरकारजों नांनाय आरो सरकारा जोंनि आवाजखौ खोनायैनि थाखाय हाथियारनि गेजेरजों नन डेमोक्रेटिक आर्म्स मुभमेन्टनि गेजेरजों खोनासंहोनाय दा बेखायनो नैबे जे चिराङाव दाख्लैबावै सासे बैसो जानाय माने बुरै जोंनि माने आबै बैसोनि बिथांखौ जे गावनानै गालांबाय बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै सोंखारिदों स्ट्रंलि जों कन्डेम खालामदों आरो दायनिगिरिखौ हमनांगौ आरो बेयाव जे सिलाइ बाहायनाय जायखिजाया माने इलिगेल आर्म्सनि जि एक्टिभिटी बियो टटेलि स्टप जानांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों जों सन्देह खालामदों जोङो दायना दायनि गैया दायना दायनिनि हेंथायै जों बाथ्रा बुंबोदों आरो दायना दायनिया मोनसे खोमसि फोथायनाय बे बाथ्राखौ बुंबोदों नाथाय चिराङाव जे जानाय घटना बेनि गासैबो जोङो फेक्ट फाइन्डिंखौ खालामनानै जोङो नुनाय बायदिब्ला बियो बेबायदि मोनसे सन्देहनि माने आवथायाव बे जाथायखौ खालामनाय बायदि जों नुयो दायना दायनिनि सन्देहनि जाथाय खालामनाय बायदि नुयो नाथाय जिखिनि कारनावनो जाया मानो आर्म्सजों सोरखौबा गुलि गावनानै बुथारनाया बे इलिगेल बे आइनि आरो बे जाय दायनिगिरिया खालामदों बेखौ पुलिसा हमनांगौ आरो बिनि सायाव साजा होनांगौ कुनु कारनाव जोंनि ओनसोलाव बेबायदि आर्म्सनि बा इलिगेल आर्म्सनि जाहाथे एक्टिभिटी जाया बिनि सायाव सरकाराबो स्ट्रं नोजोर होनांगौ होननानै आङो सरकारखौ खावलायो नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला